गिबियावनो नोंथांनिसिम आंनि एसपी बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै आंनि दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। आसाम सरकारा उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालामनो थाखाय जेसेबां गोरानिफ्राय गोरा नेमखान्थि खालामनानै 24 घन्टायावनो 1200 सा दायनिगिरिफोरखौ हमनानै जेसेबां दिन्थिया मानो बेफोर गासिबो आसामनि बयजोंबो ससियेल मिडियानि गेजेरजों सिनायजानो हानाय सुकुर आलीनि खाथियाव बायहाटका खेल बादिसो। मानोना जाय समाव बाल्य बिबाहनि थाखाय सोरबा फिसाइफोरा न'नि सिलिङाव गाखोनानै दंफां सायाव गाखोनानै आरो गुबुन रायजोआव खारखोमानानैब्लाबो गावखौ पुलिसनिफ्राय रैखा मोननो नागिरनानै हालाय हाफाय जानांदों, थिग बे समावनो सुकुर आली बिथाङा आसाम पुलिसनि सिगाङावनो गावनि आसिमा बोरायखौ दिन्थिनानै उन्दै बैसोनि सासे आइजोखौ हाबा खालामनानै दिन्थिनो थांनानै सन्तुलि पुलिस थानानि फानजारिनि जेयाव सानै बिदाजों लोगोसे गाव थांनाय शुक्रबारै जोबजायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आथिखालाव बिथांमोना पक्स' आयेननि गेजेरजों जेलनि आलासि जाहैबाय। रुनिखाता हालामनि सन्थालि हारिनि खायसे गामिनि सुबुंफ्रा फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव नारा नाथा नांनो थाखाय गावबा गावनि गोसोनि राजखान्थिफोरखौ सायख'नानै जानजियाव फालिखानाया समाजारि बिजोंनि गेजेरजों जोबोद नायथावथाव जादों। मैया जेब्ला बिटिआरनि हाग्रामा बिफाननि EM रन्जित बसुमतारी बिथांनि न'आव गासै सा 13 BPFनि सान्थालि हारिनि सोद्रोमाफ्रा थांनानै UPPLनि फालि लाहैयो आरो जेब्ला बिथांमोननि सिगाङाव खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा BPFनि गेजेराव सन्दनपन्थी आरो हाग्रामापन्थी जाखाबाय, जायनि थाखाय आथिखालाव BPFनि सोद्रोमाफ्रा जोबै 20निफ्राय 25 जौखोन्दोल'सै। हाग्रामाया खाम्फाखौ MP बिसायख'थियाव बिजाथि होनानै रांखान्थिजों लोगोसे बिथांनि राजखान्थि केरियारखौ फोजोबस्रांनानै साननैसोनि उनावनो बिथाङा UPPLआवसो हाबफैसिगोन आरो दुर्गा फुजानि सिगां नङाबा उनाव गासै 600 आरो 700 सोद्रोमाफोरखौ लानानै खाम्फा बरगारिनि न'नि साखाथियावनो जयनिं सेरेमनि लानानै EM रन्जित बसुमतारी बिथाङा गावनि राजखान्थिनि गोख्रों आरो खाम्फानि लोरबां बिदिन्थिखौ दिन्थिगोन होनना बुंबाय थानाया 24 घन्टा जोबस्लाबै समावनो रुनिखाता हालामनिनो मोनसे फिसा गामिनिफ्राय गासै 35 नखरफ्रा खाम्फा बरगयारिनि न'आव थांनानै BPFआव आखाइ हमहैयो आरो बिथांमोननि सिगाङाव खाम्फा बरगयारि बिथाङा बुङोदि UPPLजों आथिखालाव जेबो जानाय नंलिया, बेखौ रायजोफ्रा रोखा रोखायै हमनो हानानै लोब BPFआवसो जयेन जाफैगासिनो दं होननाबो बिथां रोखा रावजों फोरमायना होयो। आरो रन्जित बसुमतारी बिथाङा खाम्फा बरगयारिखौ सासे मोजां दैदेनगिरि होनना बुंहरनाय बाथ्राखौ बिथाङा बिथांनिसिम साबायखर बावहरनायखौबो जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों रोखा नुनो मोनो। मोनसे रंजाथाव खौरां, फिन नैथि खेबनि थाखाय अजय अभियाननि गेजेरजों भारतआ गावसोरनि हादोरनि सुबुंफोरखौ गिलु बालु दावहानि थिलि इजराइलनिफ्राय गासै 235 सुबुंफोरखौ फिन भारताव लानानै फैफिननो हाबाय। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जाय गिलु बालु दावहायाव दिनैसिम 1900 सुबुङा थैबाय आरो 7689 सुबुङा जोखोम जाबाय, बे हादरावनो नाथाय 17000 सुबुंनिख्रुइबो गोबां भारतारिफ्रा दिनैसिमबो बे हादरनि गिलु बालु दावहानि साइरेनखौ खोनासंनो गोनां जागासिनो दङ होननाबो सुलुङा जोंनो रोखा खालामना होयो। थारै सासे सरासनस्रा सुबुङा माब्लाबा एसे गोरोन्थि मावोब्ला बेनि थाखाय भारत दण्डबिधिनि आयेनजों खाजायो, नाथाय जेब्ला सरकारनि खायसे गोरोन्थिनि थाखाय सरासनस्रा सुबुङा हालाय हाफाय जानाङो, बेनि थाखाय सोर गसंगोन? थिग बेबायदि मोनसे सोंलु फैदों नैबे आसामनि सासे आइजोनि जिउआव। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला दुलु बिबि मुंनि सासे आइजोआ गावनि बिफाखौ भटार लिस्टआव सिराइमियानि जायगायाव सिराजुद्दिन आरो बिदानि मुंखौ मजामिल आलीनि जायगायाव मजामिल आली लस्कर लिरनानै गोनो गोथोनि थाखाय बिदिखि सानजानानै सिलचर डिटेनसन केम्पआव दैथाय हरजायो आरो जोबथायाव 2 बोसोर जेल जानानै मैयासो बिथाङा उदां मोनो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथांमोना थार बिजिरनायनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टनि खाथियाव थांदोंमोनब्लाबो नाथाय रांखान्थिनि आंखालाव दुलु बिबिया दाय फोदो गैयाब्लासिनो 2 बोसोर जेलाव थानांनायनि क्षतिपूरणखौ सोर होगोन बेखौ नखरा साननानै हालाय हाफाय जानायखौ जों खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा नुनो मोनो। मोनसे दुखुनांथाव रादाब, जुदिव भारत हादोरा गोरिब सोदोबखौ बोखारनो थाखाय गोबां बायदि बिथांखिनि गेजेरजों नाजादोंब्लाबो नाथाय हादोराव गोरिबनि थाखाय गोदान सोमोनांथाव जाथायजों नोगोरारिफ्रा मोगा मोगि जानांनायखौ थारै सुबुं समाजखौ साननो गोनां खालामदों। मैया प्रयागराज बनजिर निबि मुंनि दखरसे गामिनि 26 बोसोर बैसोनि नख्रु मुंनि सासे सुबुंनि बिसि अनिताया गोबाव समनिफ्राय लोमजानायजों भुगिनानै रांखान्थिनि आंखालाव मैया थैयो आरो बिथांनि गोथैखौ गोथैसालियाव एबा ससानाव लांनो थाखाय रां गैयैनि एम्बुलेन्सखौ लेंहरनो हायैनि जाहोनाव राहा गोथै जानानै बिहाव बिजामादै सानैबो गोथैखौ औवाजों खाना बाननानै लानानै थांनो गोनां जादोंमोन आरो बिथांमोननि बेबायदि दुखुथिया नुथायखौ नुनानै सानैसो लामानि सुबुंफोरा सत्तनाग आउटपस्टआव खौरां होयो आरो लोगो OC नवीन सिंहआ फैनानै गंसे गारि हमनानै ससानसिम लाना थांनो बिथोन होयो। अदेबानि मोनसे मख'थावना बाथ्रा दि बिथांमोननि दुखुखौ नुनानै सुभाष आरो अम प्रकाश मुंनि सानै सुबुङा 500 रांजों बिथांमोनखौ हेफाजाब खालामो होननाबो सुलुङाव फोरमायो। बेराफारसेजों इजराइल आरो पेलेस्टाइनआव गोबां न'-बांजों लोगोसे सुबुंनि थैनाय खौरांफोरा मुलुगनि गोबां सुबुंफोरखौनो समखिखांहोनायफोरनि गेजेरावनो इजराइलनि रेस्किउ टीमा हामास उग्रपन्थीफोरनि आखायाव मैया सासे प्रेगनेन्ट आइजोनि उदैखौ हाखावना बेनि उदैयाव थानाय जोनोम जानो जास्लाबै खुदियाखौबो बुथारनाय जाथाया इजराइलखौ फिन हामा उग्रपन्थीफोरनि सायाव बांसिन रागा आरो मुगैनायखौ बांहोदों होनना सुलुङाव फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंजोबनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै थारै
थारैनो नोंथाङा दिनैसो आंनि रादाबखौ खोनासंफ्लांदोंब्ला आरो दिनैसिमबो नोंथाङा आंनि रादाबखौ साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयार खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।